नखा तालछिनि हाइसेका नतुन बाजारनि सिमिन अमरपुर थांमनि लाहार आसकलाइमनि सूत्रधर गामिनि लोकुरक हेकेबा सूत्रधर गामिनि सिमिन 10 पारा थांमनि थांनायनि लोकुरक आसकमनि बरनि लामा हामिया हनै उ पाटिमुं हेकेबा उ लामा का सुलाइथानि वो लामा मानिया हनै लामा का सुलाइथानि वो थांनाय सौजाक आफ्रुनि सालब बिशाल देब बर्मा करबुक्ति प्रामथानि पार्टी सेक्रेटारि ओंगै तै आफ्रुनो कक नारगै दमनि जे बरनि उ लामानो जेसा खै खलाइफानो लामा सनामै रानाय हनै सामनि जागुल मिया 29 डिसेम्बर नि सालमारिव लामा चेंगै तंजाखा आजागो पिस लामा टाङै रजाकमनि आबोनो थाङै न्यायखा तै लामा माने बेलायनो खाथुं खाजा तंथला जाखनि सायखना रखा आमसाइनि लोकरक तै खनाने दिसिनि मांगफुलिनि बिसंतै बिशाल देवनता आमहनि शाखा সত্তর পাড়া এইদিকে ব্রিজের সামনে দিয়া আর এদিকে এদিকে কি নাই জান হ্যাঁ 10 পাড়া দিকে আর কি রাস্তাটা ওইটা আছে কত কিলোমিটার 6 কিলোমিটার মতো তা 1.5 কিলোমিটার মতো নয় আর কি আচ্ছা এই রাস্তাতে কি ব্রিক সলিন হবে না কি তা পিচ রাস্তা হবে এটা আচ্ছা আপনার নাম বিনা চাকমা আনন্দ ওইটা আছে আর কি মনে ভিতরে हामबाय जों दिनै सूत्रधर पाराव सकबायजाक थांनाय 5-6 मान एगो अ जागो कायसा लामा कतर बरक अवरोध खालायमानि परे सिनि जों आफ्रो अ जागो भिजिट मा फायका सिनि खुद एसडिओ सार दङ सेमसां कलय सार ब आफ्रो ब निजन उपस्थित दङ जागो अनेक दरबार ओंखा आफ्रो जों आफ्रो कलरिखा जे अ जागो जों नरंनो रनाय लामा हिनै इनके अ लामा ताबुक फाय खलायनो दङ ताबुक लामा तिनि अ खलायमानि लगे बरन पारन बर गोबां फायबायखा अर जत जातिनो दङ चाकमा त्रिपुरा वानसा मुस्लिम जत जातिनो अर दङ गे 1.5 किलोमिटार लामा हमना ताबुक खलायखा गे जों यां सिनि पञ्चफा पारा आरो लामा कताल मानखा किते कैसे के दन चंद्र पाराव जों जे मोटामोटी लामा पिस लामा कारपेटिं लामा माने अम फायका के अमनि तैनो जों बेलेन खुशी आं हामबाय बरनाय सिनि एसडिओ न पिडब्ल्यूडी नि ब अनेक साक्तारखा जों लिडार साक्तार मानि बाय सुदुया बरंनिबो याक दंगो बर अफिसारनिबो जाते बरंनिबो कायसा मुं आनि कक के हायसि नरक जे जागा काम माने पोस्टिं थां नरकनि जाते मुं तंनाय जात नरकबो जों काम खलायरोदि अ काम खलायथानि बिनि अम प्राय याक दंगो गाहाम याक बरमानि बागैनो ताबो जों टोटेल 6टासि लामा ओंखा बेलाना आं हामबाया फनायसिनि एसडि साहेब न ते अरनि लोकरो बेबां न जाजाक बायसुका 25 बছর हिन्दी ताम 25 बছর जों सिनि आसाय मानि बयसे बोसोंनि तंगा बरन अर लामा खरै ताबो बरक पिस लामा मानखा ते अमनि बाते तो खुसिनि सादायनो करिखा असं सायां नारनाय हामबाय आबोनि लगे लगे न जतनबारी मेन रोड गानथै थांनाय पञ्चफा पारा गामिनि सिमिन बैद्यबारी गामि जरा 2 किलोमिटारनि लामाबो सेंगै रजाखा पिस लामा न खनै तै पिस लामा सनामै तंजाकमानि हिनैबो तिनि सायखना रखाचिनि मांफ्लेवो जों तिनि ताबुक बर्तमान जों लोकेशन पञ्चफा पारा हिनजागम जोंनि जतनबारी बिसि अ जागाबो जों कारपेटिंनि बागै 2023 रुमानि ताबुक सिनि फायखा ते इ द्रगबो जतन खुरजाखा अम जानुवारिनि सिमिंके स्टार्ट नङै थांसिनाय काम केले बेलेना खाकसांमा सिनि तिप्रासानि बागै कारण कोनो जागा इ सिमिं बजाक रकबो नुखा किन्तु लामा चाया गे जों जखन सरकार फाइपुरंकाय जों ताबुक जत जागा न जे ब्रिक सलिं जागावंके जों कारपेटिं रेखा ताबुक मोटामोटी चिनि जतनबारी पिडब्ल्यूडी आन्दारके जों 6टा मानखा रिपेयारिं बाय ताबुक कटाल बाय खलायनाय के जों दासिमबो जों भिजिट खलायखा ये अमते हेके जों जे सुंमानि चिनि करबुक साब डिविजन एंगै जों खलायनो दंगो जों केबनो वानसा पारा हिंदी तिप्रासा पारा हिंदी आनी चिनि काम के जों केबनो खाग्या जार ओ तिप्रासा पाराबो वानसा पाराबो चिनि तिप्रासा हिमो हाइन बागै जों मानायनाय जतर जागानो जों रियां जमातिया हिन्याकारै त्रिपुरा हिन्याकारै जों लामाले जों मानायनाय न
mar nai no je sarkar phaipano oro borok norok nugui manai boriang bo Tripura ang tongo oro Deborma yang sar tongo chini koloi jomatia tongo kwbangma jati no tongo joto no omono himnai o parao joto jati tongo ge aboni bagino sao जों जाति कायसा के कायसा सामंता खायदि पार्टी हिनिबो कायसा जों अमतांगि जों ताबो काहामाना थांके जों कक खरांथि साके जे कोनो मानायबा हानिबो जों एकलगे खरांथि सामानि जोंनि अम मानखा अबो जों सावै आं हामबायरनाय जोंनि एसडिअ सानबो बिनि नेतृत्वनो अम ताबो लामाबो मानखा जों Koktuma abo simin ya Ramchandra Eco Park ni simin Lampra Bazar thangmani bo 5 kilometer ni lama pis lama sonami rejaka tini abono berai naikha Korbuk Tipramotha party ni secretary Bishal Deborma tei Jotonbari PWD ni SDU Samsung Koloino khobui tebo amsani lokrok khana nyaji chini mangplio जों ताबोखे वेस्ट मानिको देवान बिसि दन चन्द्र पारा सबायजा अमसिनी उसुई ताखुरंनि पारा ओ पारा दीर्घदिन तोरे लामा हामिया कलाइजाक ओ लामा मानानि बागै 2021 पन बरकनि मुंतै केस पन फायका बरक लामा अवरोध खालायमानि 2021 84 जनानि मुंतै केस पन नखरका हायपना जों जत मिलिबोय आफुर बाहायनो अब केस न तानै रबायखा ताबुक ओ फल जों ताबुक लामा काहाम बरकनि बागै जों रैमानखा आं हामबायरनाय सिनि अरनि सिनि आता जयन्तनो ते हामबायरनाय सिनि मामा महेन्द्र उचुइनो ते हामबायरनाय सिनि अरनि लिडार स्ट्रंनबो ते हामबाय तेबरनाय सिनि अरन उसुइ ताखुग्रंनो तुमानि के अ लामा तंसानि बागै बरक आफुर केस पन क्लाय थांगा आं बेलायनो किसा जों बोखा नांजानाय कक लामा तंसा काहाम मानानै थांमानि जे केस पन क्लायो अब चिनिबो फेलुर आ टाइमो चिनि सरकारबो करै आ टाइमो हायनि बागै जों ताबुक যখন সরকার जों एलायन्स संखा जों दाखा दामानि परे जों ताबुक दनचंद्र बरबारी हयते मोटामुटी जों अ ताबुको 6टा लामा चिनि जानुवारि ताबुक अ जानुवारि मासन अम जत कसुं बायसिनाय हानबाय आं हामबायरनाय चिनि ताखु बुकुरंनबो नरबो सानका मानखा अकबिया जों कायसा अम कायसाले जों सानानि नांगौ ताखुग्रक मानानि हिंखांके किसा सह्यबो नांनाय दर्जबो नांनाय अम नायदे 2021 नि सिमिं सानै फेबनि ता 24 बছর नांगौ अबनि बागै सरकारनि सामं लेरि मानो अबनि बागै नर खाटा बायदि जों सिनि करबुक साब डिभिजननि अंगै जों जत जे लामा हामिया तंनाय बनो जों नाय न जों बुमुं दाखा आं हामबायरनाय सिनि पिडब्लिउडि जतनबारिनि एसडिअ न अम बिनि आमालनो खायजाखा बिनि जों जत तिप्रासा नि बिसिंग बब कायसा तिप्रासा बनबो जों हामबाय मारनाय न कारण जों प्रेसार रेखा दाति खलायरदिनि ओ प्रेसार नि तुई बब प्रेसार आयं ऊपर महल रते रते अम सपाय मानि खबर गताबुक जों अम पाइ जों बटबारिबो थांफिनाय या आं हामबायरनाय सिनि अरनि भाइस चेयारमेन भाइस प्रेसिडेन्ट सिनि बरम गोनां नगेन्द्र उचुइनोबो बिनिबो डिमान्ड दंगो अ लामानि तुई आं हायनि बागै बिसिकक सागलाक किसा जतन जों नायो अ जानुवारि मासो अ लामा क्लियार गाहाम पिस लामा नानि ओंथों बा ओंसिनाय अमले गुबै कक आं असंनो सानाय आं हामबाय बोरनाय सिनि हाबो बाग्रानो दं